दुखुनांथाव बाथ्रा, गुबैयैहाय तरेन बर' बिथाङा जोंनि सासे मेंनो रोङै बर' थुनलाइल' नङा, हारि दानायनि जि खामानिफोर बावहाय जिरायनाय गैया, मेंनाय गैया जासे खामानि मावबोदों। बेखौ जों लोगो मोनबोदों आरो थैजासिमाव बिथाङा जिरायलाङाखै। मोनफ्रोमबो हारिनि जेंना जेथोनि सायाव जोंजों थाफानानै खामानि मावबोनाय सासे जोंनि दैदेनगिरिमोन। बेखौ जों गिबियावनो बुंनानै लाथारनांगोन। आरो बिथांनि गोमानाया बर' हारियाव मोनसे सुफुंख'नो हायि मोनसे खहा, जाय खहाखौ जोङो आरो सुफुंनो हानाय नङा। दिनैहाय बर' थुनलाइ मुलुगनि अख्रांनिफ्राय थरसे अलंबार हाथरखिया सिरिलांबाय। जों बेखौ आरो मोनफिननो हाला, मानोना मानसिया थैसुला, जोनोमा जायोबा थैखायो। जोङो नाथायबा तरेन बर' सारमोन बायदि सुबुंखौ जों थैजानो लुबैया, नाथाय राहाबो गैया। सोरजिनि खान्थि जों गनायनानै लानांगौ जायो जोबनायावहाय। दा बे गोहोखौ जोंनो होआखै, माने थैनायखौ जोङो फेजेननो हाया रावबो। दा बेखायनो जोङो दुखुबो मोननाङो। जायखि जेखि जाया, दिनैहाय जाय हाबाफारिफोरखौ तरेन चन्द्र बर' सारा हारिनि गेजेरावहाय थानानै मावनानै जोंनो बिहोमा होलांबाय आरो माखासे आद्रा थानाय थांखि हाबाफारिफ्रा जोंहा मावनो दंबावो। सोरगोआव बिथांनि जिउमाया आलो गोजोनै थाहैनो जायगा मोन्थों आरो बिथाङा जों बोर सारस्रिबाय थाहरथों, लामा दिन्थिथों, बोसोन होथों, सिमां मोगथां थानानै जों जेब्लाबो बेखौ जों हास्थायो। आरो जोङो सानसे समावहाय जोंनि जि मोनसे आद्रा थानाय थांखि, मिजिं, सिमांफोर बिथांमोननि होलांनाय लामाजों थाबायनानै बिथांमोन दिन्थिलांनाय जोंनो जि मोनसे हारिनि सानस्रिखौ बिथा खालामनानै खामानि मावनाय, बेयो मोगथां महर मोनथों। बेनि थाखाय जोङो बयबो खौसे जानानै खामानि मावनायनि गोनांथि दङ। बे जाफुंसार जाहैथों इयुनावहाय, बेखौ मिजिंथिनाय जाबाय। आरो आं नैबेखौ बुंनो लुबैगोन, दिनैहाय बर'नि गेजेराव जाय मोनसे आंखाल, जाय आंखाला जोंखौ जिंगासि होयो बा जोंनिया माहारि दानायाव जोङो मालाबा मालाबा नासयजानो गोनां जायो, बे जाहैबाय जोंनि खौसेथिनि आंखाल। जोंनि बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि आंखाला दाबो जोबाखै। फाराग आरो फाराग, जोबनो गैयै फाराग, जाय फारागफोरखौ जोङो फोजोबनोनो हाया। दा बेखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों जेरैखिजाया फोजोबनायनि सम फैबाय, फोजोबस्रांनांगोन फारागफोरखौहाय। आरो जोंनि माहारियारि आफादफोर, गासै बर'नि गोरों गोराफोर ज' जानानै सावरायनानै मोनसे गोग्गो थांखियाव फैनो हानांगोन। आरो जों खौसे जानानै जेब्ला खामानि मावो, जों मिजिंथिनो हायो सानसे नङा सानसे जोंनि आद्रा थानाय थांखि, मिजिं, सिमाङा मोगथां महर मोनगोन, जाफुंसार जागोन। आरो जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ सिमां नुलांनाय बा जोंनो होलांनाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानाय जि मोनसे मोन्थोर, बेबो मोगथां जाफुंसार जागोन। तरेन बर' सार बिथांमोन होलांनाय जि बर' हारि दानाय, थुनलाइनि गेजेरजों बर'खौ बुहुमाव सिनायथि होनो नाजानाय, गेवलांसार होनो नाजानाय, बेबो जाफुंसार जाहैगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। आरो इसोरा जों बोर सारस्रिथों, गोग्गो देहा लानानै जों बयबो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' खौसे खामानि मावनो हाथों। आरो फैगासिनो थानाय समावहाय हारिनि माबा मोनसे गोजोन थासारिया फैथों आरो जाफुंसार जाथों, बेखौ मिजिंथिनाय जाबाय।